रकेट गावनायनि रकेट माबानि पेलिस्टाइन इजराइलजों पेलिस्टाइनजों रकेट सेल्फ डिफेन्स तो हेलो लोगोफोर गुड मर्निं टू यू लोगोफोर तो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर बे भिडिअ'आनो जादों लोगोफोर दा बावैसो जानाय बेयो मोनसे घटना नोंथांमोना थांनायाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानो हागौ नोंथांमोना लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय होननानै आं सानो थांनायाव नायनानै जे बुजिखाबाय आं सानो आरोना मानो होननानै बुङोबा पिक्साराव होखादोंना रकेट गावनाय बे रकेटआ जाहैदों माने हामासजों इजराइलजों जानाय बायदि आरोना सानना नायोबा आरोना आंनि साननायाव आरोना बेयो आं बेबायदि सानदों आरोना नङाबा सोर गावनो रकेट नंगौना नङा बे रकेट गावनायखौ आं बिदि सानदों आरोना बिसिनि गावनायखौनो एसे नुहुरदोंदां सानदों आरोना नोंथांमोना बयबो नुजोबखाबाय माबायदि गावो रकेटखौ रकेट गावबा सिनायखायो नंगौना नङा बेबायदि आखुन दिखुनानै थायो आरोना थ' लोगोफोर मा होनबावनो ना संसाराव बिदिनोसै गावजों गाव दावहा बैयो बैखौ नायनो हाया बै देशआ बैखौ नायनो हाया बै देशआ बैखौ नायनो हाया नैबेफोरबायदि गावजों गावनो दावराव आरोना संसाराव सैलाया गावजों गाव मेगन सालायनाय देशजों देश दावहा वर्ल्ड वार 2 थांबाय वर्ल्ड वार 3 फैगासिनो वर्ल्ड वार 3आ माबायदि जागोन साननानै नाय लोगोफोर नंगौना नङा पुरा डेन्जार जासिगोन आरोना वर्ल्ड वार 3आव वर्ल्ड वार 3आनो लास्ट आरोना बेनो लास्ट बेनो फार्स्ट जागोन आरोना बे दावहाया माने बे दावहायानो जाबोगासिनो आं सानो आरोना मानो होननानै बुङोबा दानि सिटुवेशन्सफोरखौ नायनानै माने आं बुंदों आरोना बे दावहाया गिदिर दावहा जानो थांगासिनो आरोना आं सानगासिनो दं जेरै जोंनि खृष्टानफ्राव जे बाइबेलाव दङ जे दावहा जागोन मोनसे दावहा जोबस्रांनाय दावहा बे दावहायानो माने वर्ल्ड वार 3आनो जागोन आरोना बे दावहाया थ' आं जोबोद दुखु मोनो लोगोफोर बेफोरबायदि जायोबा माने आं दाजाथों सानबाबो इसोरनि बे लिरखानाय आरोना मोनसे इसोरा बाइबेलाव लिरना गालांखादों आरोना जिसुआ जेरै गावनि चेलाफोरनो खोन्थाना गालांनाय बेफोरबायदि आरोना जे बाइबेलाव रोखा रोखा दंजोबो आरोना बेफोरो माने बेफोरबायदि दावहा जागोन हामासजों दावहा नांगोन बेफोरबायदि हामासआ मोनसे टेररिस्ट होननानै आं सानो आरोना थ' एनिवे बे दावहाया स्टप जानांगौमोन बे स्टप जानायबो नङा मानो होननानै बुङोबा बाइबेलाव लिरनाय दंखायो इजराइलफ्रानो साबसिन देरहागोन इजराइलखौ रावबो फेजेननो हानाय नङा दंखायो आरोना थ' थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर बेफोरबायदिनो मोजां मोजां भिडिअ नुबाय थागोन आरोना जेनेबा बेफोरबायदिनो रकेटनि आरो उनाव इनफरमेसन मोनबावोबा आं नोंथांमोननो खोन्थाहरनाय जागोन आरोना थ' थेंक इउ स' माच लोगोफोर सि इउ अन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय लोगोफोर